हेलो एवरीवन वेलकम बैक दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय नै फुरा खोमसि जाबाय खोमसि जानानै नै देलाय मालाय ओंखारदों आङो ओमफ्राय दिनैहाय लास्ट डे बाथौ फुजानि दिनैहाय लास्ट डे फांसन दं ओमफ्राय बेयावनो थांनो थाखाय रेडि जानानै ओंखारबाय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांसै दिनैहाय सोर सिंगार फैगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो सिंगाराथ' साथाममोन सानैया फैखांबाय ओमफ्राय आङो नायहैयाखै दिनै नायहैनोसै आरोना नोंथांमोनाबो भिडिअखौ दिनैनिखौ सोर सिंगार फैगोन नायलांदो आरोना ओमफ्राय चेनेलावबो सोरबाफोर गोदानै नायफ्लांदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनो होलांदो बिदिबा थांनोसै राइट लकेसनाव लोगो मोनहैसिगोन नै फुरा खोमसि जाबाय आरोना थांनोसै दानिया फांसन नायनो फैबाय नै बेन्च लालायबाय जोङो माने एडजास्ट खालामनो एसे सम नांगौ जायो दे रायजोफोर बिराद गोबां दानगोन ना बिथांमोना दे बर' सिंगार नै नायनो नेग्राया दाबो ओंखारलायलांबाय नेना नेनानै माला नुबावगोन जोङो रेडि बिनानावा दिपानिता ब्रह्म फ्रम लावकाटा बिथाङा ट्रेकजों मेथाइ रोजाबगोन दे सादोंना सायाखै नेवदोंना मेवाखै मेगन मुसुमुखौ खोथिया फुनाय बायदि फ्रुट फ्रुट माब्रै फुगोन भुत नुगोन ना गैमोन माने गोदो मा मिसुर गैयाबा जों मा होनोमोन भुत नुयो होननानै आरो सिख्लाफ्रा बे मिसुरखौनो ओरै ओरै ट्रेकिं ना मा होनो दिरुं बोयै बोयै बेबो जाबाय भुत नुगोन ना गै मोदाय नुगोन भुत नुगोन ना गै मोदाय नुगोन बिमा बिफाया दुखु मोनगोन ना गै बिहाव बिखुनजो गाज्रि मोनगोन सादोंना सायाखै नेवदोंना मेवाखै बे मेथाइ एसे खननानै आं दिनैनि हारिमु मोनाबिलिखौ बेखेवबाय जे नोंसोर गासिबो फुरथि मोनगोन आरो बे फुरथिजों लोगोसे गोसोनि गासिबो बावगारगोन दसे न'नि टेनसन नांलाय खमलाय बुलाय बावगारजोबगोन जोंनि खर'आ दसे थान्दा मोनगोन माने बेयाव फैनानै नायनायजों लोगोसे जोंहा दसे रेस्ट मोनो ब्रेना इन्टारेस्ट जानानै मन्दिराव थाङो जोंनि आनान गसाइखौ आफा बोराइ बाथौखौ खुलुमो अब्ला बै समावबो जोंनि खर'आव जेबो टेनसन थाया ओंखायनो मोनफ्रोम मंगलबाराव जोङो बाथौसालियाव थांनांगौ आरो हायोब्ला गासिबो मंगलबाराव फैनानै गावजों गाव गथ' गथायनि सावरायलायनानै हेल्प होलायनाय सोरहा मा जादों सोरहा खस्थ' जादों बेफोरखौ रायलायनो नाजानांगौ आरो बेखिनिखौ बुंनानै दिनैनि मोनाबिलि गोजोन्थों खुलुमबाय मानिजाथाव रायजो राजा बिथांमोन आं बे रुपाहि बाक्सा सिबियारियाव गोबाव सम गोलाव जाबाय नाथाय दिनै आं से काति फोरबो हाबाफारि मोननायाव बिथांमोनखौ लोगोआव लानानै आङो बावदों थिदों बावनाय थिनायाव जोंहा गोरोन्थि जानो हागौ बेफोर दायखौ निमाहा होनानै रायजो राजाया आफा इसोर बोराइ बाथौमोनजों आरो आंनि आंगो लोगो देउरि देउसिफोरा इयुननि जोलै फैगौ बोसोरफोरावबो लोगो मोनबावथों होननानै बिथांमोनखौ आं
बोसोरनानै दोनखाबाय नोंथांमोना गावबा गावनि बिबानखौ एरायनो मोना होननानै बुंबाय दंबावोमोन गोबां लोगो बिथांमोनखौ मोनाबिलियाव नेहरजोबदोंमोन बिथांमोना फैनो हायासै बेखायनो बिथांमोना गोसो दुखु दा मोनसै उननि हाबाफारिफोराव जों बिथांमोननो बिदि मान बावगोन होननानै बुंखाना दोननाय जाबाय जै जाथो आफा इसोर बोराइ बाथौनि जै बोराइ बाथौनि जै जाथो रुपाहि बिहामनि जै जाथो से माइनाव खाथि फोरबोनि दहाय आफा इसोर बोराइ मोननिसिम दा जोङो जौस्राङाव आगसिया एबा दावसे देलाय मोसानाय ग्रुपखौ जोंगा मांगा नैबे जोंनि जौस्राङाव जोङो हांख्रायनानै लाबोदों अदालगुरिनि मुंदांखा मेथाइ खनगिरि फुकन बर' बिथांखौ थाबैनो नैबे जोंनि जौस्राङाव फैनानै गासै रायजो राजानि गोसोखौ सुग्लायहोफैनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय आरो बिथाङा फैनायनि सिगां आङो फिसा मोनसे मेसेज होनो सानदों रायजोफोरनो फुकन बर' सिंगार नायनो फैग्राफ्रा ओरैबायदि धामाका नै रायजोफोरखौ जों ज'यै आखाइ खौनो गासिबो Come on, everybody! Thank you, love you, thank you! गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनाय गाहाम हामलायनाय बावहरबाय खोथाया ओरैबायदि बे जायगाया आंनि थाखाय खोब गोदान जायगा नङा मानोना आङो आंनि गावनि जायगा बायदि मोनो बे जायगायावहाय आं गोबां फैखांबाय बै सिगांबो आङो मोनथाम मोनब्रैसो प्रग्राम खालामबाय बे जायगायावहाय दा जेखि जादोला बे नोंथांमोननि अननाय आरो सिबिनाय खुलुमनाय आंनि थाखाय अरायसम दङ आरो अरायसम थागोन आरो बेबायदि अननाय होबाय थागोन बेखौ आङो नोंथांमोननि सेराव आं आरज खालामबाय आङो गिबियाव बे नैथि काति माइनाव बाथौ खेराइ फोरबो फालिथाय अर्थात आरो मेला दिन्थिफुंनाय बेजों लोगोसे बे रुपाहि बे बाथौ गौथुमनि 52थि बोसोरारि जथुम्मा बे हाबाफारिनि दिनै जोबथा हाबाफारि बे हाबाफारिखौ दैदेनलांनाय मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसेनो बे हाबाफारिजों लोब्बा थानाय बायदि बिबानाव थानाय मानगोनां मेलेमजिबि दैदेनगिरि नोंथांमोनसिम आंनि अननाय आरो सिबिनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरबाय बे समाव आङो जोबोद गोजोननाय मोनदों बेयाव फैनानै माने एसेबां रायजोफोर बेवहाय ज' जादों खनसे आखाइ खबनांगौ रायजोफोर गासिबो अराय सम बे जायगायावहाय माने आं फैयोब्ला आंखौ एसेबां हेफाजाब खालामनो रायजो राजा बिथांमोना फैयो बै सेंग्राफोरखौथ' नुबाय थायो आङो जेराव थाङो बेयावनो नुयो बिथांमोनखौ थेंक इउ बिथांमोना आं जेराव थाङो बेयावनो थाङो बिथांमोना स' रायजो राजा बिथांमोनाबो आं जेराव फैयो बे जायगायाव आंखौ जोबोद मदद खालामनो फैयो स' बयनिसिमबो खनसेबाव आङो खुलुमनाय जासिहरबाय आरो बे बाथौ गौथुमनि मानगोनां दैदेनगिरि बिबानगिरि दौरि दौसि नोंथांमोनखौ लानानै आङो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बेजों लोगोसे हाबाफोरखौ जों जागायजेननो आवगायबाय थेंक इउ साजन साजन तूने क्यों धोखा दिया साजन साजन तूने क्यों धोखा दिया आगे बोलना बोलना शिवा साजन साजन
मानोना आरो खमनाव दङ माजै दङ गासैबो दासो जादों आबै नैयाव बैयाव खालि जायगायाव मोसानो जोङो स' নিশ্চয় আপোনালোকৰ কাৰণে গাইছে ছাৰ অলপ পিছত গাইছে থেংক ইউ মই প্ৰশাসনৰ কাৰণে বিহু গীত গাম এইটো বৈশাগু গোৱাৰ পিছত থেংক ইউ বাই বাই নাইखांबाय थांसै दानिया